पाटगाव गुवाबारि जायो ओमफ्राय आंनि नामा बिलिफां बसुमतारी होनो दिनैनि बिजेपिआव जयेन जाफैनाया जाहैबाय आरो बिपिएफ आरो इउपिपिएलनि सलायनायखौ मोजां मोनैनि थाखाय आङो दा इउपिपिएल आरो बिपिएफखौ नागारनानै आं बिजेपिआव जगदान जाफैबाय आरो आं बिजेपिनि जानानै खामानि मावलांबाय थागोन आरो आंहा माखासे सारेन्डार जाबावनांगौ दङ बेखौ दिनै टाइम सोलाबैयाव लाबोआसै दा जाखिनि आं नुजाफैनो हादों बेखिनि मानसिखौ आंनि गामिनिखौ आं सारेन्डार खालामफैबाय बेनि थाखायनो आरो बिसोरो जोंहा इउपिपिएलआ खुनु केन्डिडेटनि दाबो डिक्लेयार जायाखै बे हिसाबैनो आङो बिजेपिआव दिनै जगदान जाबाय आं बिजेपिनि जानानै खामानि मावलांबाय थानो आवगायबाय आरो आं सिगाङावथ' 2024आव आङो इउपिपिएलनि खामानि मावदोंमोन आं ओमफ्राय नै आं एबार सोलायबाय आङो दा खामानि मावनो आखायाव लाबाय आरो आङो इउपिपिएलखौ दैदेनगिरि माने आं दैदेनगिरिनि सायावबो आरो आं बिजेपिखौ आं मोजां मोननानै फैबाय दैदेनगिरिफोरखौबो आं मोजां मोनो जोङो गोदो बे सारजोंनो ज' सोलिबोखानाय मानसिमोन सिगाङावबो दा सारा जेराव दं जों बाहाय जों सारखौनो जोङो लोगो हमनानै फैफिनबाय आरो जोंथ' दा उनाव जाबावगोना 25 जन 30 जन दंबावो ओमफ्राय बिसोरखौ आं टाइम हास्लाबैयाव सर्टखाय लाबोनाय जायासै आरो बहाबा थांदों आं बिसोरखौ नेक्स्ट टाइम बानायबावगोन आरो आंना पाटगाव गुवाबारि जायो ओमफ्राय आंनि नामा बिलिफां बसुमतारी होनो भारत माता की बीजेपी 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 राजीव ब्रह्म